नोंथांनिसिम दिनैनि बे हाबाफारियानो जादों जोंहा फैगौ 30 जानुवारि 1-2 फेब्रुवारि 2025 मायथाइयाव जोंहा मोनसे सानजा गफुर दुलाराय बाथौ गौथुम लोगोसे माइनाव लाइमोन बाथौ गौथुमनि कनफारेन्स जागोन आरो बेजों लोगोसेनो जोंहा बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि 7थि सावराय जथुम आरो बेजों लोगोसे 7थि 3 बोसोरारि जथुम दैमालु दालाय आफादनि जथुमा जागोन। दा बिनिनो दिनै सेथि हाबाफारि हिसाबै जोङो लाइ खुन्था गायसननानै होबाय। बेयाव जोंहा लाइ खुन्थाखौ गायसनदों सनापुर गोजौ फरायसालिनि जौसिन फरायसालिनि मानगोनां प्रिन्सिपाल मानगोनां मुसि सहेन उजिरा आरो बेजों लोगोसे जोंहा फैबाय थानाय समाव जोङो प्रग्रामखौ नोंथांमोननो फोरमायगोन मा प्रग्राम लानाय जायो। बेयाव दिनैनि हाबाफारि आयदाया एसेनोसै। रायजो राजाफोरखौ मा खावलायनो सानदों? रायजो राजाफोरखौ जोंनि आफादनिफ्राय बेखौनो फोरमायहरनो सानदों जे बे फैबाय थानाय जिथु जोंनि कनफारेन्सआव जाहाथे लैहोर लैहोर फैनानै जोंनि बाथौ धोरोमखौ जौगानायाव गोसारहोनायाव जोंनि बे हाबाफारियाव गासैखौबो हेफाजाब होनो थाखाय गुरै खावलायबाय। गाहाय आलासिखौ जोङो दा दुलाराय बाथौ गौथुमनिनो जोंनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोनखौ जों लाबोनो सानदों। दा फाइनाल जाथ'वाखै, जों बेखौनो हमनानै दोनथ'दों गाहाय आलासिसिम। दिनै जोंहा 10थि सानजा गफुर बाथौ गौथुम लोगोसे 9थि जे हाबाफारि बे हाबाफारिनि दिनै जि लाइ खुन्था गायनाय बेयाव आंखौ गाहाय आलासि महरै हांख्रायनायाव आं बेयाव नुजाफैनानै गोजोननाय मोनदों। आसा खालामदों जे बाथौ धोरोमा गायसनजेननायनिफ्राय अर्थात गोदो बर'आ बाथौ धोरोमनिखामोन, दा नाथाय गेजेर खन्दआव एसे बेबायदिनो सोरखार बेखेर जानायखौ जों नुनो मोनदों। दा बेनिखायनो जोंनि बर' समाजनि गोरों सुबुंफ्रा जोंनि बाथौ धोरोमखौ बजबनानै लानानैनो जोङो जोंनि हारिखौ सिनायथि होनांगोन होननानै जिहेतु 1990 मायथाइयाव आफादखौ गायसनदों, अर्थात बाथौ महासभाखौ गायसननाय जादों। आरो बै समनिफ्रायनो जोंनि बिबानगिरि बिथांमोनहा जोंनि बर' समाजाव बाथौ धोरोमखौ सोदांनानै बेबायदिनो गोबां सेमिनार खुंबाय थादों। सेमिनार खुंनायनि गेजेरजोंनो गोबां सावरायलायनायनि गेजेरजों गुबुन आसारखान्थि नेमखान्थि बेफोरखौ सोदांबोबाय थादों। आरो बेबायदिनो जोंनि बाथौ धोरोमखौ मोनसे समाव मुलुगनां धोरोम खालामहैनो हायो, बेनि थाखायबो खामानि मावबोगासिनो दं। आरो बाथौ धोरोमखौ जाहाथे फेहेरनाय फोजौनाय बे हाबाफारिफोरखौ मावबोबाय थादों। दा दिनै आङो बे हाबाफारिखौ बाहागो लानानै दिनै जिहेतु गोबां आनसलिकनि सिङाव थानाय रायजो राजाफ्रा बिबानगिरि बिथांमोनजों हेफाजाब होदों, बे हेफाजाब होफैनो आङो आंनि गोसोनिफ्राय जोबोद गोजोननायखौ फोरमायो। मुलुगनां खालामनो थांनायाव जे जोङो मोनफ्रोमबो जे जोंनि बाथौ धोरोमनि जे आदर्शफोर, बे आदर्शफोरखौ जोङो बयजोंबो गनायजानाय जों खालामनो हानांगोन। मानोना दा नैबे थांखिखौ लानानैनो जोंनि बाथौ धोरोमा बोसोरफ्रामबो खननै खनथामसिमहालागै मोनफ्रोमबो टपिक्सखौ लानानै गुबुन टपिक्स जोंनि आसारखान्थिनि सायाव, बर'नि समाजखान्थिनि सायाव बे टपिक्सफोरखौ लानानै जे माबायदि हाबाफारिखौ लायोब्ला बयजोंबो गनायजाथावना जायो, नैबेनि सायाव सावरायलायबाय थानाय जादों। आरो बेबायदिनो जोंनि बाथौ धोरोमनि जि आदर्शफोर अर्थात आसारखान्थि नेमखान्थि बेफोर जुदि बयजोंबो गनायजाथावना जुदि जायोब्लानो अब्ला जोंनि बाथौ धोरोमा मोनसे समाव मुलुगनां धोरोम जाहैनो हागोन आरो बयजोंबो गनायजागोन। गोबां जि जोंनि समाजाव अर्थात दा बर्थमान सोलिनाय समाव माने लाइमोनफ्रा बेबायदि गुबुन माने गाज्रि हाबाफारि फारसे गोबां आवगायनायखौ नुनो मोन्दों। नाथाय जोङो बिथांमोनखौ जोंनि धोरोमाव जुदि जोङो बिसोरखौ दोननो हायोब्ला, धोरोमनि बाथ्राफोरखौ जुदि बे लाइमोनफ्रा जुदि बुजियोब्ला आरो धोरोमनि बान्दोआव जुदि बिसोरो थायोब्ला अब्ला बिसोरो गावसोरनि जिउआव गाज्रि खामानि मावनायनिफ्राय हयथ' जानगार थानो हागोन। गतिके जोङो गेदेर सुबुंफ्रा जों बिथांमोनखौ जोङो धोरोमनि बोसोनफोरखौ होनांगोन आरो धोरोमनि बोसोनफोरखौ होयोब्लानो बिसोरो गाज्रि खामानि मावनो आवगायनाय नङा आं बेखौ आसा खालामो।